सुनिफ्राय नुजाफैनो हाबावदों दायासाव एसे फै दायासाव फै आरो जोंहा बिएसुनिफ्राय नुजाफैनो हाबावदों बेथेल फंबायखौबो गाबज्रिहरबाय आङो आरो मार्टिन बयखौबो गाबज्रिहरबाय आखाइ खमना हो बयबो थ' दिनै जोंनि रंजानाया मोनसे बयखौबो जों मोनसे गोसोखांनाय जिहेथु जों गोबाव सम बयबो खस्थ' मोनबाय बयबो जोबोद माबा मोनसे गाव गावबागाव बेक्तिगत खस्थ' मोनबोदों थ' बेनि थाखाय जों दिनै मोनसे I'm going to make a lot of perfect. I'm going to make